खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गुड मर्निं आं मोखां सुवाखै दाबो सुवाखै गोमोथिं उलाबनानै एसे हामांबाय अनसायानो एसे मेथाइ कनसार्ट दामनायखौ आं कनसार्ट दामनायखौ खोनासंसिगोन आरोखि औ आंनि आबाया दे बुंहरदो दे हेलौ होनहरदो दे खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन होनदो आबा हेलौ रायजो राजा नोंथांमोन होनहरदो दे नै ओरैजाय दे ओइलाय नायगासिनो दं जोंनि आबाखौ रायजो राजा बिथांमोना एसे नायलांदो नै ओंखाम जानो नागिरबाय बिमाया ओमफ्राय हनै मिस्टार नेम दंफैयो मामाया जोंनाव आलासि जाफैलायबाय आंनि आबायाबो एसे बुंहरदो दे हेलौ DJ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन होनहरदो दे खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नै जोंनि बाबुआबो दल दामसिगोन एसे दे एसे आं दल दामसिगोन रायजो राजाफोर एसे गोसो होनानै नायलांदो जोबजासिम नायलां आंनि आबानि भिडिअखौ दे DJ नै एसे राबिले माबायलाय ओइ मामाय आं मोनसे गान खनदे दे ओरै फै ओरैजाय नै फै नै रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे खिथादे हेलौ ओइ बानायसो जाबायमोन आंहा जारलासो थांदोंमोन फैदोंमोन नोंनि थाखाय फाथालफुरियाव होसो आबा जोंनि बाबुआ अनसाया एसे उन्दुसिगोननो रायजो राजाफोर हेलौ रायजो राजाफोर अब्ला लोगोफोर आंबो जानानै लानोसै ओंखामखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जासिगोन आं ओंखाम जासिगोन नै माबे मा ओंख्रि मामाया जाबाय मा ओंख्रि जोगोनार जोगदाव नै जाबाय बिमायाबो जाबाय अनसुला बिमाया जाबाय नै बोरमा खायजोब्बाय खेलाया नै आंना अखायानो गेलेजायाखै अखा हानायनि थाखायनो